खुलुमबाय लोगोफोर आंनि संख्रि गाराव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम बुगालायलाय मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय देलाय मालायनिफ्राय बरायहरनाय जाबाय आरोखि लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। ओमफ्राय गिबियावनो बे भिडिअखौ गोबावजों होनायनि थाखाय गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दा बेयाव देलाय मालाय थांनो ओंखारदों फरायसालियाव मानो होनोब्ला जोंहा बोसोरै गुन'त्सव जायोना लोगोफोर। बे गुन'त्सवआवनो आङो थांनो होननानै थाबायगासिनो आरोखि माबा रायलायदोंमोन बेयाव। ओमफ्राय गोबावजों होनाय जाबाय नालाय बिनि थाखायनो भइस होनानै होबाय आङो। ओमफ्राय बे मोनसे भिडिअखौबो आङो भइस होनानैनो माखासेखौ होनाय जाबाय मानो होनोब्ला बै मोनसे भिडिअआबो गोबावजोंसो होनाय जादों नालाय लोगोफोर। ओमफ्राय माथो बुंबावनो आरो नायलांबाय थादो। ओमफ्राय स्कुलाव मा देखायनो एसे नोंथांमोननि गोसोआव ओंखाम संग्राफोरखौ दिनैसो समायदों दिनैसो गानदों आरोखि अफिसारफोरनि नङाबाथ' गानफेरखायानो बिथांमोना। ओमफ्राय मानो दोनदों अमा आदार होनायखौबो गानजायोब्रा। ओइनो जोंना बिहामजा कफि मैगं सुगासिनो। ओमफ्राय फैनाय लोगो लोगोनो बेखौ थिनबाय आरो दाखोरखौ सिबनांगौ आङो सोलाबाखै र' दा खालामगोन माबा मा होनो आबाय जां सिनो दाबो सिनो रोङा संग्रा गादावा ओरैनो माखौ हाबा जाथारदों बियो ट्रेनिं लानानै हाबा जायाखै ट्रेनिं लानानै हाबा जायाखै बियो ओरैनो नामावल' हाबा जादों। ओंखायनोथ' बिखुनजोजों रायजाबाय थायो बियो। आलासि फैयो आयौ होनबाथ' जों मोनजासिगोन आइ मोनायाव माथाम। ओमफ्राय लोगोफोर मा होनो आङो न'आवसो संफैबाय नै नारोसिखौ आरोखि न'आव आरामसे एवनानै संनानै लाबाय आङो। गोजौ अदाबाबो जायगा गैयामोन बेयाव अफिसारा थाब थांफिनोनो फरिखा जोब्बानो बेनि थाखायनो मा नांखो आथुर संनानै लाबाय आरो आं। ओमफ्राय न'आवबो ओंख्रि संखायाखैमोन नालाय आङो ओंख्रिबो जेबो संखायाखैमोन ओंखामल' संदोंमोन। ओमफ्राय नै ओरै आङो अनला संनानै दोनबाय अनला संनानै गालांबाय आरो। ओमफ्राय बे नाखौ गासैखौबो लाजोब्बाय। ओमफ्राय दाउ भाजा एवनानै दोनबाय न'आव आलासि दंफैयो जोंहा आलासि जाहैबाय मालाबारानि आइ नोंथांमोना नुबाय थाखायो दिनै देखायबाय थाला आरो आं। अनला ओंख्रिया नै लोगोफोर गोथाव नुखाबायना गोथावा गोथावबो जाखाबाय। ओमफ्राय आं नोंथांमोननो एरनानै खिथाबाय थाला आरो आथुर जाबाय आङो। ओमफ्राय नैबेखौ नाम्बार ओरैहाय लानानै थांसै आरो नाम्बार लानानै थांसै बिसोर मालाय जौ लोंगासिनो। नाम्बार लानानै थांसै आं थावा एसे आग्लायबावदोंमोन थावखौ लांफिनदां। स्कुलनियाबो मोनजोब्बायनो बिथांमोना खथ' संबाय ने। मा ओंख्रि दे एसे बोलाना खोन्थादो। नायग्रा सोरबा सासेबा सोरबा हेल्पार नङाबा जायाना दे। मा बियो ओंखाम बियो बे लाब्रा दासो मोनदों माने बे लाब्रा आं मेदाम संदों नैबे मेदामा आं संदों दे। ओमफ्राय ओरै मा दं एसे नायनोसै ओरै खुमब्राजों दाउ बयलार संगासिनो आरो बरिया टेस्टि नुखाबाय दे। ओमफ्राय मानो होनोब्ला जोंना बर'फ्रा बारा बै कालार जाग्रा मस्लाखौ होना लायिनि थाखाय कालार नुवा आरो लोगोफोर। ओमफ्राय मा होनो बेलेग जाथिफोरनिफ्राय बेयो कालारल' जागौमोन थावा आरोखि नोंगौथ' जों कालार होआना कालार जानायनि। ओमफ्राय नै ओरै मा दं एसे नायनोसै खालिसो एसे नायस्रांजोबनोसै दासो नायफैनो मोनदों नालाय नैबे टमेट' बाथोन मेनला आइटेम जाबाय लोगोफोर। नैबे दालि आरो खोन्थाबाय थाला दालिखौलाय मा खोन्थाबाय थानो। नाखौथ' नुखाबाय र' नाया आंनो संहैनाय नालाय नैबे दाउदै दा थलथब गोलैबा जारला जागोन। ओमफ्राय नैबे ना जाहैबाय आरो बेयो ना सब ना मा होनो बिदिसो ना रोसि होनो जोंना। ओमफ्राय आंनो संनाय आरो बियो बेखौल' आं संदों। दा गथ'फोरनो जाहोग्रोनो नागिरबाय गथ'फोरनो जाहोग्रोनोसै आरो गथ'फोरा नै ओंखाम जाखांलायबाय आरो गथ'फोरनो होग्रोबाय। ओंखाम संग्रानि खफसै आरो लोगोफोर आं ओंखाम संगासिनो दं। हा मोजांथार माथो मोजांथार आयु जि समायदों। ड्रेसखौ गाननो मोनबा गानजागौमोन र' दायो लास्टफ्राव एसे गाननो मोनबा मास्टारजों रायजानो आरो गानांला दाहानो नहा जावबा ओंखाम हैफुनाय बहराव नहा जावथोंसै जादो दानाबा खिया ओमफ्राय नै रेडि आरोखि गफंबाबो गफंथोंसै सिनायालै। ओमफ्राय लोगोफोर नै जोंना अफिसार सारा एकदम लेखाफोरखौ नायगासिनो आरो बबे खनायाव मा दं मा गैया बेफोरखौथ' जेरावखि थाङा नायखानांगौ नालाय ओमफ्राय नायगासिनो आरो लोगोफोर माबा मोना अफिसारफोरा थांबाय आरो बारा नोंथांमोननो देखायलाबाय थायासै आं। ओमफ्राय दा आं न'आव थांनानै फैफिनदों मानि थाखाय थांना फैफिनदों नै नायदो लोगोफोर अनला ओंख्रि लायदों आरो आङो स्कुलाव जानो होननानै। आं संनाय अनलाखौ जोंना स्कुला खाथि जाखायो नालाय नै बेनो जोंनि न' ओमफ्राय नै बेनो जोंनि स्कुल आरो नैलायनो
गुदुंथारहाय गुदुङानो खारा अनला ओंख्रियाव थाब गुसु जाया दा सोरबा मेगनसो सालायसिगोन आरो फार्स्ट टिपफ्रा जाखांबायानो हिनजावफ्राबो फार्स्ट टिप खनसे ओमफ्राय जोंहा लास्ट टिप जेब्लायबो जों लास्ट टिप जाखायो आरो उफाय गैयाना लोगोफोर सोरबा उनालाय जाखानांगोन दा लाबाय नै मेगन सालायलायनाय जासिगोन आरो ओंखाम मोनजाखो लोगोफोर नेनानै सेल जाबाय जानो गोजौआव जालाय गाहायाव जालाय आरो हिनजावफ्राबो थबलसो जाखांबाय नै जागासिनो गुनुथुबनि ओंखाम जाबाय नै लोगोफोर गोथाव जाथारदों माने बेहा सादु मावजि सादु जायाना खर' हाखावगासिनो आरोखि थारमाने थोस्लाबला नालाय नै ओरैबायदि जारला आरोखि गुनुथुबनि ओंखाम जानायाबो मा खालामबावनांगौ दे सोरनावबा खायदों जानोसैलै अरजाला गेलेजोब्बाय नै बाराबा मिक्साराव हैब्रबदोलै आंनाव ओमफ्राय रानफैदो आं नांलांबाय मानो होखो सोबदो